दुखुनांथावना जाथायफोरखौ नुयोब्ला जोङो भिडिअ बानायनो सानो मानोना समाजा बेनिफ्राय माबा मोनसे बुजिथों माबा मोनसे मिथिदों जोङो बेफोरखौ साननो मोनो। दा खोथाया जादों आदा राकेश बिथाङा थैलांबाय क'क्राझारनि। दा बिथांनि गेजेराव बा बिथांनि न'खरनि गेजेराव गोबां बेले बेजे सोमजिनाय बा बेले बेजे थासारिखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनि सायावनो भिडिअखौ लाबोदों आङो। नोंथांमोना मोजाङै नायलांबा बुजि मोनगोन जानांगौ। आं बेयाव फंनैसो पइन्टखौ लानानै भिडिअखौ खालामदों जे बिमाया होनदों स्ल'बेसन मुलि दौनानै बुथारदों, नाथाय बिहामजोआबो मियायो खौरां मेलनि गेजेराव गोबां खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोनखादों। बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ जोङो थि खालामनांगोन जे जेब्ला न'खर गंसेया संसार जायो बा सानै हौवा हिन्जावा संसार जायो अब्ला गासैबो रिसपन्सिबिलिटिया हौवा हिन्जावनि गेजेरावनो थायो, मोजां गाज्रि सावरायलायनाय। नाथाय बेयाव फंसे खोथा बा फंसे जोङो बेयाव सावगारि बेरखांनायखौ नुनो मोनदों, जाय आदाया गावनि बिसि आरो गथ' सानै थानायावबो गुबुनजों रिलेशनशिपआव थानाय। दा बैफोर खोथाखौ साननानै नायोब्ला जोङो आरो ससियेल मिडियाफोराव नुनो मोनदों गोबाङानो गोबां कमेन्ट होनाय, सोरबा होनदों मायबा जादों, सोरबा मोजां जादों, मायबा ओरैबायदि नङा होनबा, जियानो जाया मानो। दा बैफोरनिफ्राय जोङो अरायबो साबधान जानो नांगौ। जेब्ला न'खराव बिसि थागोन, जेब्ला नोङो गोथार जुलिखौ खालामना लागोन, गथ' गथाय थायो, बैनि उनावबो गुबुनजों रिलेसन जुदि सिबाव थायोब्ला बे संसारा माब्लाबाबो मोजां जाया। बेनिखायनो बैफोरबायदि हुदानिफ्राय जाखांफुनाय लाइमोनफोर, दिनैनि जायफोर गोदानै जुलि खालामदों, जुलि जादों, बैफोरबायदि एफेक्ट थानायनिफ्राय नागार, नङाब्ला नोंथांमोननि संसाराबो गाज्रि जागोन। माबा नङा माबा मोनसे बे संसारनि गेजेराव बा नोंथांमोन रायजो जानायनि गेजेराव बेफोरबायदि थासारि नुजागोन। दा मेन टपिकआ जादों मा, जेब्ला जोङो भिडिअफोरखौ नायो अब्ला भिडिअफोरनि गेजेरजों, बिथांमोननि भिडिअफोरनि गेजेरजों मोनसे खोथाया थार नुजादों जे बिखुमजो आरो बिहामजोनि गेजेराव दावहा। बै दावहाया मानो जादों आरो मानि थाखाय जादों आं बेखौ बुंबाय थादों। दा जोंनि समाजनि गेजेराव जोङो सानफ्रोमबो भिडिअ बानायो, भिडिअ नुयो, ससियेल मिडियाफोराव नुयो, नुनानै बुजियो, नङा होमबा, बेफोरबायदि। दा बैफोरबायदि थासारियाव जोङो मा जादों, मालाबा जोंनि उन्दैफोरा, जोंनि जायफोर उन्दैफोर दङ, बिथांमोना गेदेरखौ सनमान खालामनो रोङा आरो जायफोर गेदेरफोर दङ बै उन्दैफोरखौ बिथांमोना बजबनानै लानो रोङा, जायनि जाहोनाव जोंनि समाजनि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि थासारिया नुजाबोबाय थादों आरो नुजाबोबाय थागोन। जुदिहाय जोङो बैफोर हुदाफोरखौ सोलायाबा, बैफोरखौ जोङो रियेलाइज खालामनानै जेब्ला लायाबा। बेनिखायनो जों मा होनदों, उन्दैया गेदेरखौ सनमान होनांगोन आरो गेदेरा अब्लासो उन्दैखौ बजबनानै लागोन। दा बेयाव मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो, दाजाबदेरनो सानो जे बिखुमजो आरो बिहामजो गेजेरनि दावहा जानायनि गुबै जाहोना बेबो जे जेब्ला बिहामजो गुबुन बिमानिफ्राय बा गुबुन न'खरनिफ्राय बिहामजो सासेखौ लाबोयो, अब्ला बै बिहामजोखौ बिखुमजोआ, बिमाया मा होनदों, गावनि फिसाजो बायदि अना, गावनि फिसाजो बायदि साना। नाथाय जेब्ला गावनि फिसाजोआ न'आव थायो अब्ला गावनि फिसाजोखौ दावदै बायदि अनसै अनो। नाथाय गुबुननि फिसाजोखौ बिहामजो खालामना लाबोदों, नाथाय बेखौ अना। गोबां न'खरनि गेजेरावनो बेफोरबायदि सावगारिखौ नुनो मोनो। नाथाय गावनि फिसाजोआ बेनिखायनो गावनि फिसाजोखौ गोबां अनो। नाथाय गुबुन न'खरनि फिसाजोखौ जेब्ला गावनि फिसाज्लाया जुलि खालामनानै हाबा खालामनानै लाबोगोन, अब्ला बै बिहामजोआ गावनि फिसाजो नङा, जायनि थाखाय बिहामजोआ बिखुमजोजों बैफोरबायदि बेले बेजे जानायखौ नुनो मोनो। जायनि जाहोनाव बिखुमजोआ बिहामजोखौ अनिनि जाहोनाव बा बिखुमजोआ बिहामजोखौ माबा मोनसे बुंनाय जाहोनाव आरो गावनि फिसाजो बायदि गनायैनि जाहोनाव बिहामजोआबो मा होनो, सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनो। दा बेनिखायनो आं सानो बिहामजोखौ गावनि फिसा बायदियै बा फिसाजो बायदियै जुदिहाय नोंथांमोनाबो अनोब्ला, बिखुमजोजों बिहामजोजों जेब्ला अनज्लायनानै थायोब्ला, जेराव थाङो सानैबो ज' थाङोब्ला, जि खामानि मावो सानैबो ज' मावोब्ला, जानो हागौ बिहामजो आरो बिखुमजोनि बै दावहाया जोबनानै थांगोन बै न'खराव। बेनिखायनो बैफोरबायदि साननायखौ, गाज्रि साननायखौ गारनानै मोजां साननायाव फैनांगौ, जाहाथे बिहामजो आरो बिखुमजोनि गेजेराव मोजां साननाय, मोजां खोथा आरो मोजां समाज आरो मोजां न'खर दानायाव जे हेफाजाब खालामनायाव मोजाङै आब्रुथि लाखियो। दा बेफोरखौ लानानै जों जुदि अनज्लायनो रोङाब्ला, जों जुदि बिहामजोखौ जुदि मोजां सनमान होनो रोङाबा, बिहामजोआ जुदि बिखुमजोखौ मोजां सनमान होनो रोङाब्ला, दा बेफोरबायदि गालाय गुजिया नुजाबाय थागोन जोंनि समाजनि गेजेराव। स' दा जियानो जाया मानो
आदा राकेशनि जाय इनफरमेसन जाय बिथांमोननि न'खरनि फेमिलिनि जा इसुफोर बेखौ फैनाय समफोराव जोङो जानो हागौ भिडिअनि गेजेरजों मोजाङै रोखायै नोंथांमोननो फोरमायनो हागोन आरो बेनि थार रिजाल्टआ मा बेखौ जों फैगोन समफोराव जेब्ला बिथांमोननि माखासे इनफरमेसनफोरखौ मोनगोन अब्ला जानो हागौ बिथांमोननिफ्राय मोनफा मोनफा इनफरमेसन लानानै बिथांमोननि गासैबो खोथाखौ मोजाङै नोंथांमोननि गेजेराव फोरमायना